हेलो एवरीवन गोदान मोनसे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ गासैखौबो बरायनानै लाग्रोबाय लोगोफोर ओरैनोथ' नोंथांमोना दायो भिडिअनि टाइटेल थाम्बनेल आरो इन्ट्र'आवथ' नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादों जानांगौ दिनै आं मानि सायाव भिडिअखौ लानानै फैदों। लोगोफोर दायो आं नोंथांमोननि सेराव लानानै फैदों मोनसे गोदानै थाजिम नार्जारी बिथांनि मेथाइ रोजाबनायाव मोनसे आपकामिं अफिशियेल बड' मिउजिक भिडिअ फैनो थांगासिनो दं लोगोफोर जाय मिउजिक भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेलनि मुङानो जागोन गांजेमा। ओमफ्राय लोगोफोर बे मोनसे गोदानै मिउजिक भिडिअ गाहाय सोर फाव खालामनायखौ नुनो मोनगोन बेनि सायाव आबुङै मिथिनाय जायाखै लोगोफोर आरो बिथाङा दासिमाव एक्ट्रेस नागिरगासिनो दङ। बे मिउजिक भिडिअनि सायाव सोरबाफोर डिम्पल गोनां दङब्ला बिथांखौ इनबक्सआव कन्टेक्ट खालामहरनो हागोन। दासिम बिथाङा एक्ट्रेसखौ मोनखो ना माखो बेनि सायाव आबुङै मिथिनाय जायाखै लोगोफोर जायनि थाखाय आं नोंथांमोननो शेयार खालामजोबनो हायाखै। जेखियानो जाया मानो उनाव आं मिथियोब्ला नोंथांमोननि सेराव आपडेटनि गेजेरजों फोरमायनानै होनो नाजाबावगोन। नोंथांमोना सोर दानिफ्रायनो बे गांजेमा आपकामिं अफिशियेल बड' मिउजिक भिडिअखौ नोंथांमोना नायनो थाखाय एक्साइटेड जाना दं अननानै कमेन्ट बक्सनि गेजेरजों फोरमायहरखादो आरो सोर नोंथांमोना बे मिउजिक भिडिअखौ नायनो गोसो बयबो नेनानै थाथ'दो आरो नोंथांमोनाथ' बयबो मिथिखायो बिथां थाजिम नार्जारी बिथांनि मेथाइ रोजाबनाया जोबोरैनो मोजां जाखायो आरो बयनिबो अनसायनाय मोनखायो। नोंथांमोना बयबो बे मिउजिक भिडिअखौ नायनो थाखाय नेनानै थाथ'दो। लोगोफोर लोगोसेनि दासिमनि सर्ट आपडेट भिडिअ बेखिनियावनो भिडिअखौ नायनानै जुदि नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो शेयार खालामदो लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लादो जाहाथे नोंथांमोना बेफोरबायदिनो माखासे गोदान फैनो गोनां मिउजिक भिडिअफोरनि माखासे बर' सावथुनफोरनि आपडेटखौ मोनथिबाय थायो।